हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोफिनबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ स' नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि आंनि यूट्यूब चैनल बड' लैंग्वेज जीके यूट्यूब चैनलनि बे गोदान भिडिअआव फिन बरायबावबाय स' जायफ्रा चैनलाव गोदान अननानै चैनलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै मिजिंथिबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होनो थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमबो नायगिरिफोरखौ खावलायहरबाय थ' दिनै जों सावरायनो नागिरदों जे भारतनि हारिमायारि फानजा दैट मिन्स जों बर' सुबुंफोरा बेसिकेलि केलेन्डार होनब्लाथाय बांसिनानो बुजि मोननो नागिरो स' आं गोरलै प्रसेसजों आं खोन्थानो नोंथांमोनजों बे भिडिअखौ बानायनाय जादों स' आई होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन थ' 1957 मायथाइनि जे 22 मार्चनिफ्राय भारतबर्षनि हारिमायारि जे फानजामुथि बे फानजामुथिखौ फालिबोदों दैट मिन्स केलेन्डार भारत हादराव जोंनि भारतनि काउन्ट्रियाव जे केलेन्डार दैट मिन्स जेरै जोङो लाइक जानुवारि फेब्रुवारि बेफोरबायदि सानो बेखौ 1957 नि 22 मार्चनिफ्राय स्टार्ट खालामदों जे फालिनायखौ आरो बिनि उनाव फार्स्टलि उदांस्रि मोननाय समाव भारत हादरा ग्रेगरियानफोरनि जे फानजामुथि दैट मिन्स केलेन्डारखौनो खृष्टानारि मुगानिफ्राय फालिबोदोंमोन आरोना फार्स्टआव बे फानजामुथिखौनो सोंदाननानै सैत्र दानखौ बोसोरनि गिबि दान हमनाय जादों आरो बेखौनो हारिमायारि फानजामुथि साननाय जादों दैट मिन्स जोङो बै सैत्र दानखौ बोसोरनि गिबि दान हिसाबै हमनाय जादों आरोना नाथाय आसामाव बैसाग दानखौ बोसोरनि गिबि दान हमनाय जायो बेसिकेलि जों बयबो मिथिगौ दा आंनि भिडिअआव नोंथांमोना मिस्टेकलि बुजिनो हागौ जे सैत्र दाना बोरै बैसागोआसो फार्स्ट ना मेनलि स्पेसियेलि जोंनि आसामाव बैसागुआ फार्स्टआव फालियो आरो बैसागुआ फार्स्ट जायो जोंनि आसामाव जों आसामनि जाहैबाय नालाय नाथाय भारत हादरनि मोनफ्रोमबो रायजोआवनो गोनोखोआरि नोजोरजों मोनफा हारिमायारि फानजामुथि दं माने आलादा केलेन्डार दङ जेनेबा जों बैसागोखौ फार्स्ट हिसाबै फालियो नाथाय गुबुन रायजोफोराव आलादा हिसाबै फालिनांगौ बिसोर गावसोरनि केलेन्डार हिसाबै बेफोरखौ फालियो आं बेसिकेलि बुंनानै होनि नोंथांमोनजों एसे शेयार खालामना होनि जे जोंनि भारत हादराव मानिफ्राय मा सानसिम बेयो सोलियो दैट मिन्स बैसागो दाना बेसेबां सानसिम थायो आरो बैसाग दाना इंराजिनि बेसेबां साननिफ्राय बेसेबां सानसिम बा बेसेबांनिफ्राय जागायो बेखौ आं खोन्थानानै होनि थ' सैत्र दान बे जाहैबाय जोंनि आसामनि मथेब्लाथाय बोसोरनि जोबथा सान नाथाय भारतनि जि केलेन्डार हिसाबै थाब्लाथाय बियो गिबि दान आच्छा थ' बुंनायाव माबाफोर मिस्टेकफोर जानो हागौ अननानै निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय थ' सैत्र दानखौ जोंनि भारतआव 30 निफ्राय 31 साननि गेजेराव हमनाय जायो बे सैत्र दानाव 30 डेसबो थायो माब्लाबा समाव आरो माब्लाबा 31 डेसबो थायो आरो सैत्र दाना मार्च दाननि 22 निफ्राय 22 आवबो माब्लाबा जागायो आरो माब्लाबा 21 आवबो जागायो मार्चनि बैसागोनि जि सान बे साना जाहैबाय 31 डेज बैसागुआ टटेल एन्ड देन बे बैसागुआ एप्रिलनि 21 निफ्राय स्टार्टिं जायो नेक्स्टआव जेठ बैसागुनि उनाव जेठ दङ जेठ दान बे जेठ दानाबो 31 डेज आरो बेयो मेनि 22 निफ्राय स्टार्टिं जायो आसाराबो 31 डेजआनो थ' बे आसाराबो जुननि 22 डेटनिफ्रायनो स्टार्टिं जायो साउनाबो 31 डेजआनो आरो बे साउनआ इंराजिनि जुलाइनि 23 निफ्राय स्टार्टिं जायो भाद्रआबो 31 डेजआनो आरो भाद्रआ आगष्टनि 23 डेटनिफ्राय स्टार्टिं जायो आसिन दङ बेनि उनाव थ' आसिना 30 डेजल' अनलि थ' आसिना सेप्तेम्बरनि 23 बे खालारनिफ्राय स्टार्टिं जायो कार्तिक
कार्तिक आसिननि उनाव कार्तिक दङ थ' बे कार्तिकआबो 30 days आरो बे कार्तिकआ अक्ट'बरनि 23 निफ्राय स्टार्टिं जायो बे कार्तिकनि दान बे दाना 23 निफ्राय स्टार्ट जायो बेनि उनाव दङ आघोन आघोनाबो 30 days आरो बे नभेम्बरनि 22 निफ्राय स्टार्टिं जायो and then पुस आघोननि उनाव पुस दङ पुस दान जों बयबो मिथिखागौ बेखौ बाट आं बुंनानै होदों जिहेतु आङो डेसफोरखौ बुंदों जिहेतु बे केलेन्डारफोरखौ बुंदों जिहेतु बे केलेन्डारनि सायाव बानायनाय भिडिअ नालाय बेनिखायनो आं बुंफालांबाय थ' पुस बे पुसआबो 30 days थायो आरो पुस मासआ डिसेम्बरनि 22 निफ्राय स्टार्टिं जायो माघ जाय मागो बे मागोआ 30 days थायो बे मागोआबो आरो बे मागोआ जानुवारिनि 21 डेटनिफ्राय स्टार्ट जायो आरो फागुन जाय फागुन दान बे फागुन दाना 30 days थायो आरो बे फेब्रुवारिनि 20 डेटनिफ्राय स्टार्टिं जायो आई होप नोंथांमोना भारतनि जे फान्जामुथि डेट मिन्स केलेन्डारखौ एसेब्लाबो बुजिबाय गुबुनफोरनि भिडिअफ्राव नुवाखैमोनब्लाबो आंनि बे बड' लेंगुवेज जिके इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनबाय थ' बेफोरबायदिनो आंनि बे भिडिअआव जिके डेट मिन्स जेनेरेल नलेज बेजों सोमोन्दो थानाय रिलेटेड गोबां भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो थाखाय आंनि बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो जाहाथे आंबो नोंथांमोननि सेराव मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो आरो नोंथांमोननि थुलुंगा आरो हेफाजाब मोनोब्ला आंबो गोसोखौ थुलुंगानाय मोनो थ' जायफ्रा जोबजासिम नुबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल जय बर' हारिनि जय गोजोन्थों